नोंनि सा खामिया हनै बखाबाय जागै दा दं नों सा केबेल हनै मगै दा दं नों सावै मैया दा 1 Peter chapter 1 verse 24 सिजाक दं जिसु ख्रिस्टनि थैनि जारै नों आं हामरे जाखा हनै आव हामरे जागनाय हनै आरो साजाक्या already हामरे जाहाखनै से सिजाक जों दाबो तंथबनानि से जिनि थाने हामिया फायाव या फायमानो याबा अबुखुगो फान दं जिनि बुखुक से जिनि mwthangjak जों जेफ्रु गाहामनो सानाय गाहामनो वान सुकनाय आफा गाहाम जिनि थाने सफायनाय आबोनि बागै सारब्रुम ब्रुम अबुखुगो गाहामनो गसिलायानो जों जिसुनि थैनि जारै गाहाम उंखा बिनि बाहान sakak zakuni zarai hamsuka hni goshilayana a goshimu abo jotoni bagai nini ani bagai amen